बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आसाम साहित्य सभाजों ज' जानानै साननैनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि नामानो जाबाय थुनलाइनि गेजेरजों गोरोबलायनाय। थारैनो जोङो जि गोरोबलायनायनि जे मोनसे मेसेज बेखौ जोङो थुनलाइनि गेजेरजों होनो सानदों आरो थुनलाइया जाबाय गासिबो रावखान्थि बा राव बाहायनाय जेसेबां माहारि दं बिथांमोननि मोनसे बे आइडेन्टिटि। गतिके जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नुदों जे दानिया अनेक जायगानिफ्राय अनेक भाषा राव रायलायनाय फरायसुला फरायसुलिफोर बेहाय फरायफैयो आरो जोङो बेखौ नुदों जे जिहेतु लेंगुवेज होननाय जिनिसा मोनसे मिन्स जायजों जोङो जिखुनु जिनिसखौ सोलोंनो हायो। बेहाय जों सानो जे जोंनि फरायसुला फरायसुलिफोराबो गावनि बे जे कर्सनि माने फरायनांगौ खोथा बिनि अनगायैबो आरो कयेकटा खोथाखौ सोलोंनो बेहाय चान्स दङ आरो बे चान्सखौनो जों लानो होननानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे सासे बर' राव रायलायग्रा जोंनि फरायसाया सोरबा गुजरात बंसिनि राव रायलायग्रा गथ'फोरजों शेयार खालामलायनानै बिसोरनि खोथाजों बिसोरनि हारिमुखौ बुजिनाय मोनसे जाहाथे परिबेस जायो। थिग बिदिनो सोरबा राभा राव रायलायग्रा फरायसाया बर' राव रायलायग्रा जोंनि स्टुडेन्टजों खोथा सावरायलायनायनि गेजेरजों खोथा शेयारिं खालामनायनि गेजेरजों जाहाथे मिउचुएल मोनसे कालचारेल एक्सचेन्ज मोनसे खालामनो हायो आरो बेजों गावखौ साबसिन शिक्षित खालामनो हायो। जों बे थांखिखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि NSSLआ नैबे साननैनि हाबाफारिखौ खुंदों आरो बेहाय जोङो नैबे प्रग्रामखौ खुंनायाव मानव गेदेर BTCनि चिफ श्री हाग्रामा महिलारि सारखौ जों साबायखर हरो। मानो होनबा बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों जे हारमनिनि जे गोनांथि बे थारैनो समनि मोनसे डिमान्ड आरो बेखौ खालामनानै स्टुडेन्टनि गेजेराव मोनसे जाहाथे मोजां परिबेस सोमजिहोनो हायो बिनि थाखाय बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों आरो जोंबो बिथांनि बिथोन बायदिनो जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जाहाथे मोनसे वान अफ द बेस्ट इउनिभारसिटि जानो हायो, सोलोंनायनि मोनसे जाहाथे बे सेन्टार जानो हायो बेखौ जों नाजादों आरो जों आसा खालामो जे जोङो समजों लोगोसे जोङो जोंनि जे थांखि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गंसे साबसिन इउनिभारसिटि खालामनायनि जे थांखि बेखौ जोङो मोनहैगोन।